जतनानो सारि गाहाम दिनै हाय जराखि सामान पिउका आंगांके नरनि मुसाङो चिकनसा लेक्सार तुइफाय दङ गांगे नरक जयावै नायदि नंगा गोबां कक सायावै टपिकखौ हाबलायनाय दिनैनि लेक्सार के जों दिनै नायलायनाय फुला न नायलायनाय जेन्डार एबा सिर एबा लिंगनति गांके जों कक बरक बाय सिर इंग्लिश बाय जेन्डार ताई बांला बाय लिंग गांके अमतामो अपन जों किसा नायलायनाय अमो चिकन सा टपिक हाइफानो और वेरी वेरी इम्पोर्टेंट औरनि क्वेश्चन दं जरा जराओ फाइफायो गांके अबननरो बुजियां गांके तिनी सराय सराय का नायदों सराय सराय के बुजिनानि चाइतकबि गांके हादि फारि हाब नायलायराना इंके सिरता मंगांके जों सायमो सिरंका कायसा मारि बबो हाय मारि गांके चुला ब्रै सिनिर जाकनाय मारि चलादा ब्रैदा ना चला बुया बुरि बुया दंgi तंखा आबो हाय सिनिरनाय साबो आबोंखा सिर एबा इंग्लिश बाय आबो जेन्डार आबो लिंग इंके अबनो उंखा सिरता मंगांके सिरंखा कायसा मारि चला ब्रै एबा चला बुया बुरि बुया आबोति रगनि फेरलाय मुंनो सिनिरनाय ककथायनो उंखा सिर क्लियर दां खानादि सिरता मंगांके जों लाइक साके बुजिनांके चलाब्रै सिनिरनाय ककथाय चलाब्रै सिनिर जाकनाय मानै फानहांगा आबुंखा सिर बबो हाय कायसा मारि बबो हाय मारि चलाब्रै सिनिर जाकनाय मारि जों जेन्डार तामो जेन्डार कायसा सिम्बल बो हाय सिम्बल चलादा ब्रैगा सिनिर जाकनाय कायसा मारि आबुंखा सिर एबा जेन्डार जों फुनुं मारि तामनुखा मा फा ताखो बुखो के अबनि जों तामो मा फा चला मा हंगांके ब्रै फा हंगे चला ताखो बुखो अब हायके चलादा ब्रैगा जों सिनि मानो चला ब्रै सिनि कायनो आबो जों जेन्डार बबो जेन्डार क्लायनाय बबो जेन्डार थांनाय आबो सिनिरनाय साबो गांके आबो सिनिरनाय इंखा सिर एबा जेन्डार जों ताइबो बिसिं हाबना लेयानो ताइबो बिसिं हाबगांके जों तामान सिरनि दाल कक बरक को जों नायखांगे दाल ब्रै मानका बो हायगांके सिरचला इंग्लिश बाय मास्कुलिन जेन्डार सिरब्रै फेमिनिन जेन्डार सिरननै कमन जेन्डार सिरग्रै इंके न्यूटर जेन्डार जों कक बरको सिरनो दाल ब्रैके मानका के बाक्सा बाक्सा लैंग्वेज दाल थांफानाङै मानो बाक्सा बाक्सा लैंग्वेज दाल ब्रै अब हाय कक बरको जों सिरनो दाल ब्रैके मानका सिरचला masculine gender सिरब्रै feminine gender सिरनै common gender सिरग्रै neuter gender के जों ताइबो स्कांगो गांके जों सिरचला तामो गांके चला सिनिरनाय ककथायरनो सिरचला हनो एबा चला रोकनाय ककबाक रकनो सिरचला हनो चला सिनिरनाय चला रोकनाय आबो सेम सिरचला तामो के हा साकानि जे तंग्रै माल माता फानो हुंदी बरफ फानो हुंदी पशु पाखी फानो हुंदी जेसे फानो चला रोकनाय चला सिनिरनाय आबो सिरचलाओ खबजाकनाय क्लियर दनादि हासाकानि जे सामानै फानो जों बनो अमो चला नि सिनि मान कांके सिरचलाओ खबजाकनाय चला सिनिरनाय मुंसासक मारि दंके मुंसासक मानै दंके आबो जों सिरचलाओ खबनाय एबा सिरचलाओ खबजाकनाय चला सिनिरनाय ककथायरनो सिरचला हनो हायफान हंदी एबा चला सिनिरनाय ककबाग रनो फान हंदी गांके जों सिरचला बुजिखा फुनुक मारिता मंगे फा साजला बुबाग्रा ताखु गेंदा सैला किसिं साय तखा सॉरी तगला मंगे अमुरंखा सिरचला न सिनिरु फा माने न बुफा साजला अंके तो ब्रैया चला न बुबाग्रा बो चला न साव ताखो कंके जों चलानो सिनिवो गेंदा अंके चलानो सिनिवो सैला अंके चलानो किचिं चला साइबो चला तगला अंके चला इंके अमरंखा हा साकाव जों चला हनै सिनिवै मानु गारो जों एनिमेल फानंदिन बरफ फानंदिन चला आरो खाकेनो चलानि बसंग खबजाकनाय हायतांकेनो जों सिरचला चला सिनिरेखे माने न चिरचला इंके जों अजागो ते कैसे वेरी वेरी इम्पोर्टेंट इंके मो जरा जराओ जेफ्रु रगबो फाइ इंके अबनो जों मुइतो नारथाय सिरचलानि वाखलाय इंखा कक्सलैनि उल्लो थेपाजाबो मीन्स उक्लोगो थेपाजाकनाय
실질라니 와클라이 마니 와클라이 따문간게 우클루보 테파작나이 이게 이거로 जों 실질라니 와클라이 होनो 이거로 가이사 심볼 이리카 마이너스 하이 means 어보 아잉고 테파자고 파이타고 테파자고네 사오이리카 means 실질라노 신이작나이 जों 마리 니파 노마노 바 에바 와클라이 이게 어로 아 가이사 똥카 주아 가이사 똥카 때 라이 가이사 이게 जों 어로 가이탐 example फुनुका 아 바이게 아 똥하게 जों 실질라니 차이만 जों जेमन फा पाइथानि खराङाव तामफायखे आ सैला पाइथानि खराङाव तामफायखे आ गेन्दा पाइथानि खराङाव आ रान्दा पाइथानि खराङाव आ इ게 अमहाय आ खरां दंखांगाय जों अमहाय ककथाइरावनो जों सिरसिलाव खबनाय दै जुवा पुन जुवा इ게 जुवा दंखायबो जों सिरसिलानो हनै खबनाय दै राय रायगा अंके जों सिरसिलावनो खबनाय बाहायके पाइथा खराङाव राय तो खिराय वा खिराय सिखिराय बुंखिराय इगे बुरिङा तो जों राय रखनि मायाखौ कसमति राय रखनि तो करि खस इगे अ राय साबनो सिनिरि गाके सिरसिलानो सिनरो के क्लियर दनाय के फाइफे बाके सिरसिलानि वाखलाय इंखा रक जुवा राय रखनि फाइ बा लासो दा रखनि गान फाइता रान्दा बा आ गनां साउ क्लियर सिरसिलानि वाखलाय बबो आ जुवा राय इगे अमरक न नरक सोरङै नारगैबा मुदुख्लाय नारग ओके हाबनो करे जोंनो का सिरबुरै सेम सिरसला सामाहायनो हा साकानि जे दंकरि बोरै रोगनाय बा बोरै सिनिरनाय ककथाइरनो जों सिरबुरै होनै सिनिनाय बोरै सिनिरनाय ककथाइरनो सिरबुरै ओके क्लियर दां खानाय दि बोरै सिनिरनाय बा बोरै रोगनाय हा साकानि जेसे एनिमेल फानो जेसे माल माता फानो जेसे बर फानाङै दंदि बोरै रोखांकेनो सिरबुरैयो खबजानाय ओके जों मा अंके तो मा बोरै साजोगबो बोरै हामजोगबो बोरै क्राजोगबो बोरै तकजोगबो बोरै पनजोगबो बोरै हि खंगाबो बोरै तक मा खंगाबो बोरै अब हायरो ओके अरो जों ताइ काइसा मुइतुनारना नांनाय अमबो very very important सिरबुरैनि वाखलाय means उकुलगो बोरै रकनि उकुलगो थेपाजांनाय ककथे बोरैनि उकुलगो थेपाजांनाय ताम ताम तंके मा गांके अमो जों सिरबुरैनि उकुलगो थेपाजागो बोरै मा साजोगमा रकनि हेनिबा ओके जोग ताइ काइसा जोग ओके अ जोगबो सिरबुरैनिनो काइसा मारि सिनिरजाकनाय वाखलाय एबा मारि बाहायके हामजोग साजोग क्राजोग तकजोग मुनजोग केते काइसा जोंमानका ती बाहायके गांके तखिति वाखिति पुंखिति के सुइबो काइसा दङ चुइ हायता आचुइ बाचुइ माने हायता आचुइ बाचुइ अमरबो जों सिरबुरैनि वाखलाय एबा सिरबुरैनो अमो सिनिरबो ओके क्लियर दां खानायदि ओके अमो मेन अमरो फाइफायो सिरबुरैनि वाखलाय इंखा बबो नेके मा जोग ति चुइ अमरोका सिरबुरैनो सिनिरबो नेक्स्ट जोंना खांके सिरनोनै means दुइतानो उङैमानो जेकुनो उङैमान माने सिरनोनै माने दुइतानो पसिबल सिरचला फानो उङैमानो एबा बोरै फानो उङैमानो आबोतै सिनिरनाय ककथाइनो हनो सिरनोनै ओके सिरनोनै means जों सिर काइनिनो बुजु काइनिनो उङैमानो सिरनोनै means दुइता सिर उङैमानो जागा चला फानङै मानो बोरै फानङै मानो ओके अरो डाइरेक्ट बोजे साइरिया अमो सिर चलांनाय अमो सिर बोरै एंनाय अरो काइसा साइरियो जे आबो चला फानङै मानो बोरै फानङै मानो आबाय सिनिरनाय साबंके सिरनोनै फुनुं मारियो आं ता बरक नै रेखा के बरको तो जों चला दङ बोरै दङ गांके पुन गारो बुसा ताखुम सै परिनाय एबा कराय रखनि गांके आरो आं चलाबो सायाको बोरैबो सायाको आबो हाय सिनिरनाय नंखा सिरनोनै अरां चलाबो साया बोरैबो साया जेमन पुन गारो पुन चलाबो दङ बोरैबो दङ ओके अमंखा कमन जेन्डार इंग्लिश बेंके कमन जेन्डार होननानै चला फानाङै मानो बोरै फानाङै मानो आं आरो चलाबो साया बोरैबो साया अनलि साव आं पुन ओके पुनजोबो साया पुमाबो साया इंको पुनजुआबो साया ओके अमो हाय सिनिरनाय साबंके सिरनोनै ओके सिरनोनै फुनुं मारि फाइफो कराय रखनि फाइदों कराय बो सिरो खबजाकनाय ओके जों सानाय सिरनोनै ताङै गांके अबो कराय चलाबो साजाया बोरैबो साजाया नेक्स्ट ओके सिरगोरै means जोंखा जों गोथै मानै रकनो सिरगोरै होनै सिनिनाय गचला बुया बुरै बुया एबा लांमा गोरै आबोतै सिनिरनाय ककथाइ रकनो होनाय जों सिरगोरै साना थाङाके लांमा गोरै लांमा गोनां फानंथुन तब जों चलाफान सिनिमाया बोरै फान सिनिमाया आबो हाय जागाबो होनांगे जों
सिरगोरै हनै सिनिनाय बरकनि जों जोला फानो सिनिमाया बोरै फानो सिनिमाया कुनु मुंसाव पानो बरकनि मार्कार गोरैयाव जे जोला हनै सिनिनाय बोरै हनै सिनिनाय एबा लांमा गोरै गोथै मानायनो जों सिरगोरै हनै सिनिनाय इंगे फुनुमारि बिजाब बय जों गोथांदा गोथैदा आबो जों सायको चलादा बोरैदा आबो सायमेंगा जों आबो गोथैयो खपका सैकं नक हलं रि तै हा अबरंनो जों सिरगोरैयो हनै खपका आबो हायदा गांके आसुनो बुजि खाना हायमा दङ दिनैनि बागै अरनो पाइलायसिवानो तां हिंगांके अमो बिसि टपिक तरियाबा दिनै अरनो पाइलायसिनो ओके जतनो गाहाम दंदि बेस्ट अफ लाक नारनि बुसकांनि एग्जाम नि बागै दिनै अरनो आसुनो जतनो खुलुमबाय खा